मानजाफोरखौ जोंनि जुनाल भाइस चेयरमैन सुखदेव देवर्मा बरनानि जबानि जेबे हामबाय मैडम सेंदुखना जमातिया बोलो हाय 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 सब खायसे जों बागै बनि बागै जों गाबाव बुखिना नाव कि बरो जों कि बनि भाग लाय सरल जों बरो इसा साजा जों न ओ हायजा ने उठा जों बरो इसा रां मा न आबोनि पक थां जों बरो असो हाय जों बरो बनि बागै जों दिनै भाग खालाम न मराज बादा साव आपता नों निनि भेस खिनि निनि भेस खैगनि सावबो जे आपता भेस रई जों सनि दुमाया बाहाय के नरम तिब्र माने फ्लेक्सिबल होनो बानाय जाबाय ओंखाय हाइबायसा हाइफ्लाय जों बरो बलाय बाखा जों सनि दुमाया थैखा थांगां बेसो बनि बागै जों बरो सुबनाव तीन दो फानो तीन जातिनो असहाय लुगुय जों मोसो मोनि जाग बैबाय आं ताबो मुइतो मानो 10 बोसोर सिगां आरो जों आइके बिखाय जोलै बिराव सिंबो जो माला फैसि जोंनि विद्युत रां आं बर बारनो मासौ जों मा काप दिलुआ रां विद्युत आं फुङाव बन्धु थांलाय फैलाय दिलुआ जों दिल थांलाय गबायजा ओंखा जागा माता दिनि मा बोरै दं मा बोरै खदाखौ कायजालिया बो एनजु खायमां साबा खायमो सिखाबो जों फैगोन थानाय बखरो बर कत रां कुदु नफा बजो तो फ्रि पराव देनां बरक ब्ले बसा बसायदो गोरै बसा गोरै न मगे एनजु खायला ताखन दंगो दिल्लीआव ada आश्रम दं खराव दं आश्रम इफ्रानि प्राय मन्थायजों दं प्राय तो फ्रि बय फ्रि माने तो फ्रि माने बहुत चालाव तो गारि बादलां थांदि थां फरायदि क्लास 3 हयते हयतवाल जरा फ्री अफ कस्ट कमलपुरनि बर' खयमरखौ मा दं आरो के बिदि लाइन दं बस्तु बे जों थानायगा आइ बोला जोंना सिगा आपलो भाषा या जोंना प्राइमा नाम थानायगा आपलो क्या जाते देबरमा हां देबरमा तोरे सागमानि जोंना वो बुरिका कायसा जों पार्ट अफिस अबसर खुलुम लागिनि बागै जोंनि सारबो फायसखजा जोंनि पिता माथानिगै अमनि बागै एसे busano da chakri di mano ani no koda kaisa kol mano anda kaisa anda ka kamera mano maya o mahai kai man kontrol sumang hel flag bal balai jempune uklo khablai bubagrani o kata pralan mangkhangke songpune uklo tai himna nanglia taku bukuro sini manthai nogo so thangoi sagoi nyai tai karna nanglia tungtuk khongna nanglia bir manungna nanglia अबनि बागन बुबाग्रा सावनर बुबाग्रा महाराजा पाइबेखा तासे हामगम गति करै ताम जासायमा बुबाग्रा सि बुट पासे गोबा हाव मुख्यमंत्री सिनायबा हने बरन सुजा खाता खैबो जिदेन चौधरी सिमि जे बासा मानिबा ताकाय जों गनो मुख्यमंत्री मास नामला सिनाय आइन हाय पुनराय सिकेन न सरकार गठन मा खायनाय हने बस हाजाखा आं ननो दिनि जारा आ YouTube नो नाम सानामो संगो नर कोनो तावा बे बुबाग्रानो बुट बासा एवनो जों चिफ मिनिस्टार नामनाय मुख्यमंत्री नामनाय बुट बासा नाया मानिक सासा बुट पासे चिफ मुख्यमंत्री बुट बासा मुख्यमंत्री दंखा ओ जिनि जिष्णु देबरमा जिनि डेपुटी सीएम बुट बासा एवनो मुख्यमंत्री डेपुटी सीएम दंखा ममता बेनार्जी बुट जिनि मुख्यमंत्री मानो जिनि बुबाग्रा बुट बासा एवनो मुख्यमंत्री मानो नांगे आं बिश्वजित कलय रिजाइन नि सरकार फाइमानि परे बुबाग्रा जों चिफ मिनिस्टार नामनाय हेति नर मुं साता होनादो बासा काम न खाते बिब्रां दं लाइते आओ नामा कक न साथे अथे न
মানে যদি মুখ্যমন্ত্রী মার সিনাই হাইতা সিপিএম সরকার থেকে